गासैखौनो आं मोनथिजोबो। नों बेसेबां बाहाना होनो हायो बेखौसो नायगासिनो आंबो। दे बेसेबां एक्टिं देखायो देखाय। बाजै आं एक्टिं देखायाखै। आइदै आइदै बाजै बाजै आं हाला। देखाय बेसेबां एक्टिं देखायनो हायो। गोनां जायोब्ला पद्मश्री बान्था होगोन आं नोंनो। बाजै बाजै आं हाला बाजै। दावदै आया मा जाखो दावदै? बाजै आंनि हुदैया सानसोबाय बाजै। बे बाहानासो बानायदों। एवला बेखौ बामनानै माबा डाक्टरनाव लां। जागोन मेडाम। आरो नों मानसिया उदै सानानै गोलैनानै दं। डाक्टरनाव लांनो नागारै नों गसंनासो नायबाय थादों। माबायदि हिनजाव नोंलाय? आं बायदि हिनजाव आरो। नोंहा एसेबो लाजिनाय गैया, दुखु मोननायबो गैया। मानसिया मा जानानै दं? नों दावदैखौ सिनाया नामा दाबो? बे दावदैया ओरैनो बाहाना खोन्थानायानो। बेनि नाटकसो बेफोर। मानसिया गासैबो समाव नाटक खोन्थाया मिथिबाय। एसेबां गाज्रि उदै सानानै दं बेखौ लांनो नागारै नों बिदिसो बुंदों। जेबो साननाय गैया नामा नोंहा? गावखौनो लेखा गोरों साननानै लायो। सासे मास्टार मानसियानो बिदि आखल दिन्थियो। लाजियाखै नोङो मानसिखौ बिदि नायगार दोननो? मानसिना जुनाद नोंलाय। खुगाखौ मोनदों होननानै बाहायनाङा। आंखौ बिदि दाबुं। आं नंगौखौसो बुंदों। माबायदि मानसि नोङो? लेखा गोरों जानानैबो? आं लेखा रोङि मानसिफोरजों रायलायनो गोसो गैया। आरो दावदैजों नोंहा मा बाहायो बाहायजाबाय था। आंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो गैया। अहंखारि ना? सानसे बे अहंखारिजोंनो थैगोन नों। थेंक इउ। माबायदि जाम्बि बानायजायो बिसोरो? बे दावदैजोंनो। दावदैया जेबोखौनो जायाखै। आदै एमा राजा जेबो एदावथारनाङा। बाजै उन्दैया आंनो मुलिखौनो होआखै। आंखौ रायबाय थायो, बुबाय थायो। नोंखौ बुलायोबो? आंनो ओंखाम एसेल' होयो, खामानिखौबो थिनबाय थायो। आदा दावला राजायाबो आंखौ जेबो मावा बादुला होननानै आंखौ जेबो आंनि खोथाखौनो फोथाया। आंखौ रावबोखौनो फोथाया बाजै। मा आं एसेबां गाज्रि नामा? आं एसेबां मुगैजाथाव नामा? नङा, मानो मुगैजाथाव जालाबायनांगौ जाखो? नङा, बे खाथेङा बांद्राय खालामथारदों। दा थांसै, न'आवनो था। नोंनि थाखाय माबा मोनसे बानायना लाना फैनि आं। मुलिखौ जाखांबायबा मोजाङै उन्दुनानै थादो। नेवलाया लकेल दाउ लायनो थांदों। आं गाबनोबो लुगैला, आं लाजिदोंबो। आदै नोंहालाय मा खर' नांनो न' गारनानै थांनांगौब्रा नोंलाय? बोरैबाथारलै मानसिया नोंबो, बांद्राय थिग नङा। नोंबो आंखौ रायबाय थानाङा, जेगासिनो जोनानै हरजागोन। गावहाबा बुना हरजाबाय, ओमफ्राय आंखौ जोनो ओंखारलायबावो। बा न'आवबा मोसा मालायजोंबा दाउसा। सिरि था नोङो। आंहाबा बेसेबां दुखु जादों। बे जोनोमाव आं नेवलाखौनो लानांगोन खोमा। आं नेवलाजों हाबा जानो गोसो गैयामोन एमाव राजा। गैयालै आं बिदियाव गैया। नों नेवलाखौ लायोलाय आं मिथिया। नोंबो बिदिसो होनबाय बिमानैखौनो। उपाय गैया। सोरजोंबा हाबा जानाय सोरखौबा ला होननानै बुंनाया बिराद गिदिर पाप। आं रावखौबो जरा मिलायालै। गोसो जाबा हाबा जा, गोसो गैयाबा था। नंमारगौ एमाव राजा। होमबालाय दसे उन्दुदो, आं थांनोसै। आदा अमा राजायालाय? मोनोलायबाय अबावबा। आदायाबोथ' आंखौ लायगोन दा? बेखौ बालाय आं रिक्स लाया, आं मिथिया। जायखिजाया नों दसे उन्दुथ'दो, आं बाहेरायाव एसे सिख्ला एदावहैनि। आदा अमा राजाया खम रायगोन आंखौ बयबो मिनियो। आंखौ बयबो मुगैयो। जोंलारि मादै जापानाव मोजाङैनो मोजां थांदो। नैबे बेगनि गासैबो बुस्थुफोरखौनो बानलु बेदांनो हैदो दे। बे एसेयावनो लोमजाख्रुबबाय थायो। बेनिखायनो बिनि थाखाय आं बोरि मुलिबो हरफाखादों। ओरैनोथ' बियो जाया, अब्लाबो लानानै थांदो। जागोन दे। दहायनिफ्रायनो नोंखौ गोरान गुजुनाय नुदों आं। मा जादों? एसे गगा मोननाय, गुजुनाय जाबाय थादों। डाक्टरनाव थांदोंमोन, मुलि लिरनानै हरदों। दे मोजाङै थाल लाबानो जाबाय। बे फावगालिया गारि दिहुननायानो इसिबां गोबाव ना? नै जोंलारि फैदो। बिदिबा आं थांनोसै मादै। बानलु बेदांखौ बुंबानो जाबाय, जेबो सिन्था खालामनाङा, गासैबो मोजाङैनो दं होननानै दे। जागोन। मोजाङानो जाबाय, जायगानि मानसिफोरा जापानावनो दंहैयो। बिसोर आंनि बानलु फिसाया बे सिखिरिनि थाखायनो जापानाव थांदों। मा होनबावगोन, खमसे खम खिन्थाना लाबानोथ' मा जायोमोन। जाम्बा गथ'आ। जोंलारि आइया फैसिगोन बियो। दानि बावैसो फन हरदोंमोन। आच्छा। बाखि खबर मोजांबा एन्टनिय' फिसा? मोजां। नोंसोरनालाय? दङ जोंनाबो बिदिनो। सानसे आं दाउला खासिखौ हाथारहैनोसै नामा? जागोन दे। एन्टनिय' दिनै जोंहानाव ओंखाम जालां दे। जागोन दे। दे होमबालाय जिरायथ'। गाबोन जोंहानाव नोंसोर गासैबो थांनांगोन।
मानोबा आइया ओंखाम जानो लिंहरदों आरो जोंथ' जापानाव समफोरनो थांसिगोन नालाय हायोबा नोंसोर गासैबो जोंहानाव थाङोब्ला जोबोद मोजां जागौमोन। जोंलारि आइया मा बुङो? आं जोंलारिखौ बुंगोन। दे होमबालाय नों थाथ' दे आं दाउला खासिखौ नागिरहैनि। जागोन। औ आयै आं जोंलारि मोननावनो दंफैयो मामोन। आच्छा जागोन दे जागोन आं गासैखौबो लिंखाबाय गाबोन थांगोन दे बिसोर। अके। एन्टनिय' माला फैनो नोंलाय? माथो आंखौबो फन खालामाखै नों? नोंखौ सारप्राइज होनो होननानै सानबाय नोंसो उल्था आंखौ सारप्राइजआव दोनबाय। माने? बानलु बेदांमोननाव थाङाखै होनलाय नों? औ बानलु बेदां बिमाया लिंहरदोंमोन आंखौ। बानलु बेदांनो माबा हरफादों बियो। आच्छा। फावगालिबो फैफादों। फावगालि? औ बाहेराव आखाइ आथिं सुदों बियो। मानो फैलायखो बेलाय? जेबो नङा दे आनकम्फर्टेबल जानाङा मोजाङै रायलायबानो जाबाय। एन्टनिय' मा खबर एन्टनिय'? मोजां। नोंहालाय? आंनाबो गेजेरावनो दं। जिराय। बाखि फरायनायफोरा मोजाङैनो सोलिगासिनो ना? औ। फावगालि जापानाव आं बानलु बेदांखौ लोगो मोनदों। नंगौ नामा? औ। जों सानैनि सोमोन्दोआ एसेबां मोजां नङा। जेबो नङा आं बुजियो। बानलु बेदाङा एसे एसेयावनो रागा जोङो। बेनिखायनो बानलु बेदांनि जानानै आं नोंनाव निमाहा बियो। जेबो नङा बेफोरलाय फिसा फिसा खोथासो। आच्छा फावगालि नोंखौ मुभअन जानाय मोननानै बिराद मोजां मोनबाय। मुभअन? औ नों जे जिउआव आग बारायलांगासिनो। एन्टनिय' गोदो जेरैहाय दङ बेबायदिनो दं आं दाबो। जानांगौ लोंनांगौ समजों लोगोसे थांफागासिनो बेल'। अब्लाबो बाखि नों मोजां थाबानो जाबाय एन्टनिय'। जोंलारिजों नोंजों खुसि बेनो आंनि थाखाय थोजासे। बेनिफ्राय आरो आंनो जेबो नांला। थेंक इउ फावगालि आंखौ बुजिनायनि थाखाय। आं नोंखौ जेब्लाबो बुजिखायो एन्टनिय'। नोंनि मोजांखौ आंबो जेब्लाबो हास्थायखायो। नोंसोर जुदि जोंलारिजों नोंजों हेपि बा आंबो हेपि। थेंक इउ फावगालि नों बायदि बुजिना मानसिया जोबोद खम। ओइ थफिराम मानो लिंहरदोंहाय आंखौ? माबालै अमा राजामोननि न'आव थांनो लिंनो नागिरदों आं नोंखौ। आयौ आं थाङाहाय नोंसोर दाखालिसो बुलायथारदों। बेनि थाखायनोथ' अमा राजाजों रायलायहोनो गोनां दंब्रा आंहा। गासैबो खोथायावनो दुश्मन जालायबा जानाय नङाना। दानि जुगाव माला थैयो माला थाङो मानसिफ्रा खुनु बिसास गैयालै। जों बोरायजासे थागोन बुरैजासे थागोन होननानै बुंनो हाया। बेनिखायनो बेफोरखौ सानैनो आं अमा राजाजों रायलायहैनो नागिरदों आरोखि। होमबाबो आंखौ लोगो लानाहाय आं बिराद गियो। नोंसोर सानैनि खर'आ बारा थिग नङा। आंखौलाय मानो गिनांगौ जाखोब्रा आं नोंखौ जायाना। जायाबाबोहाय आं थाङा नों हारसिं थां अमा राजाजों रायलायहैथां। आं गैयाहाय नङाबा दाउस्रि देलायखौ लानानै थां। ओइ बियो बांसिनसो माबा खालामना होग्रालै अरसो सुनानै होयो। बेजों बारा जायालै मानसिया बारा थिग नङा। ओइ आं गैयाहाय आं गैया। मा आंखौ मोजां खामानियाव रावबो लिङाहाय। मा लेथा नांनाय माबा दाइन लागा नांनायफोरावसो लिङो आंखौलाय। जानोखोबा रावबो लिङा खामानि मावनोखोबा लिङो होननायसो जासिगोन। जाहोगोनब्रा आङो। होमबाबो गैयाहाय गैथारा। गैया। आंहा दाबो मोनालायबाबो अमानो आदार होआखै अमानो आदार हैनि। साला लोदोदो हामफेफे धुस्रिसिनो जेब्लाबो अमा आदार होनायावनो थांसिगोन बिनि जिउआ। खाला दिनै थांला जों गाबोनसो रायलायनोसै अमा राजाजों। दाउदै नै साहा फुदुंदों आं उथिदो। ओहै महारानिनि जै जाथों। ओइ बयबो महारानि होननानै बुङो इखौ। ओइ एमाव राजा दावखा राजा अफ्रि रानि आयै नै राजखुंग्रि हादरनि राजखुंग्रि। आल्ला माला एदावबाय दाथारसै नोंबो। एसेबानो न' गारनानै थांग्राया बोरै मोनदों? बे न'आव मोजाङै मोनजादों मोजाङै मोनगानदों। बे न'खौ गारनानै थाङोब्ला एसे बुंनायावनो जुदि रागा जोंनानै गारनानै थाङोबा बेनिख्रुइ बांसिन साजा मोनो मिथिबाय। मानो होनोब्ला गासिनोबो खाफालाव गैया मोजाङै मोनजानाय मोजाङै उन्दुनो मोननाय। गावनि न'आव थाबाबो साला नोङो गावनि न'आव मोजाङै मोनजाबाबो मोनलोंबाबो मोनगानबाबो मा बोरखांनानै नों खारलुंबाय थायो। खामानि मावनो बानाय नङा होमबा? नोंनि आखलनि थाखायनो जादों। जाबायसै दे मानसिया लोमजानानै दं मानो बिदि रायबाय थानांगौ जाखो? नों जेबो बुंनाङा। आखलानो जाला बेखौ हाबा होनोसै बे मासावनो हाबा होनांगौ बेखौ। आयौ हाबा होनो होनबानो जाब्रबो नामा? गोजां बोथोराव होगोन दे। बेखौ हाबा खालामनानै होनांगौ। हाबा जानांसिगौ नोंहा। आं हाबा जाया माथो। जाया होनबानो गगोन नामा? जाया होनबानो गगोन। नेवलाखौ लिंनानै लाबो दिनैनो दानो हाबा होनांगौ बिसोर। नै माबा दिनैनो दानो जालायबाय। बेनि आखला बारा जादों बेनिखायनो मोजां मोनथारलां बेखौ। आदा प्लिज आंखौ बिदि साजा दाहो। गैला नोंखौ बिराद सान्स होबाय। दिनैनो दानो हाबा होगोन नेवलाया। बाजै आदाया आंखौ हाबा होनो नागिरदों नाथाय आं नेवलाजों हाबा जानो गोसो गैया। मिन्थिगौ नों हाबा जानो गोसो गैया। नों दानि खोथाखौ मालाय आंलाय बोरै बारगा मावनो हानो? आरो नोंहाबो एसे खोथाखौनो लानानै खारो। नोंहाबो मालाय मानोथो खारथिंबाय थानांगौ जाखो? एसेबां खोथा बुंनायखौनो खोनासंनो हायै जाबाय। गुबुननि न'आव थांबा बांसिन साजा मोनो। दाथ' आं नुनायाव नेवलाया नोंखौनो गोसो थोयो।
नोंनि गासैबो खामानिखौनो मावनानै होयो बांद्राय गाज्रिबो नङा माथो अब्लाबो आं नेवलाजों हाबा जाया दे नों हाबा जायाखौलाय आंलाय माथो बुंबावनो दे अमा राजाखौ बुंनानै नायगोन आं आरो नोंबो आखल आखुआ सोलायदे दावदै जागोन दे बाजै आं सोलायगोन दे साहाया लोंफै नोंदैयाबो माबा रागा जोंनानै थांलाय लांबायसो ओइ नेवला बहा थांलायखोब्रा माथो बारियावबो गैया बहा दंहैलै नेवला औ बास ओइ नोंखौ दिनैनो दानो हाबा होनोसै दावदैजों नांगौ नामा बास औ नंगौ थां रेडि जायै थां बहा रेडि जानांगौलै बास बास गैलालाय माखौ आंखौ रेडि जानो होखोलै गैलालाय लोगोफोर गैला आंखौ मा रेडि जानो होखो आं मिथिलालै दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै कमेन्ट खालामहरलाय आंखौ मानो रेडि जानो होदों आं मा खालामनांगौ बहा मा रेडि जाहैनांगौ ना नायगिरि लोगो नोंथांमोन